खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव 100 रावारि खन्थाइ फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। मुंख्लं सुमन सरगयारिनि गोथै सह'खौ न'आव लाबोबाय। आलफा उदांआ सोरखारजों दावहा दोनथ'नायखौ आरोबाव 3 दान बारायबाय। आदित्य राज शर्माया वर्ल्ड पावार लिफ्टिं कम्पिटिशनाव 3 गल्ड मेडेल देरहादों। दिल्लीयाव सप्तासेनि थाखाय स्कुल कलेज बन्द। दिनै T20 वर्ल्ड कापनि फाइनाल निउजिलेन्ड आरो अस्ट्रेलियानि गेजेराव गेलेगोन। दानिया आबुं रादाब। बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव 100 रावारि खन्थाइ फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। बे थुनलाइयारि खन्थाइ फोरबो मेहेरगोनां हाबाफारिखौ खुंफुं आफादनि मासिगिरि क'क्राझार कलेजनि बारग' गोरायुं सुरत नार्जारिया बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै बेखेवनानै होयो। दिनैनिफ्राय 14, 15 आरो 16 नभेम्बरसिम बे थुनलाइयारि मुलुगनां 100 रावारि फोरबोआ सोलिगोन क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि नब्लाङाव। मख'नो गोनांदि दिनै जागायजेन हाबाफारिया बेलासिनि 1 रिंगानिफ्राय जागायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर', गाहाय आलासि श्री मिथेश निरमनि, एमिनेन्ट लिरगिरि बुंथिगिरि ड अनिल बर', कन्वेनर बड' एडभाइजरी बोर्ड साहित्य अकादेमि, जर'खा आलासि आश्विनी कुमार चौबे, अनारेबल MAS फुड एन्ड सिभिल साप्लाइज फरेस्ट ANV लोगोसे माननि आलासिफोर आसाम केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, बड' साहित्य सभानि आफादगिरि तरेन बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर', जार्नालिस्ट पत्रिकिया मुखिम, बिटिआर आरो MLA नि पिस एक्टिभिस्ट एक्जिकिउटिभ मेम्बार निकेतु इरालुमोना बाहागो लायो। गुबुन फारसेथिं दिनैनि गुबुन रावारि जेरै बड', हिन्दी, एसामिस, खासि, बेंगली, पान्जाबी, भोजपुरी, ककबरक, गार', मालायालाम, तिवा, राभा, हाज' बायदि रावारि हान्जानि खन्थाइ आवरायनाय हाबाफारिया प्रफेसार गणेश N. देवी, प्रफेसार ड अनिल बर' आरो ड गपाल बर्मन मोननि सामलायनायाव गाजा गोमजायै जानानै थाङो। मणिपुराव गेदेर उदखारि हामलायाव मुंख्लं जानाय बर'नि फिसा बिर जवान मुंख्लं सुमन सरगयारिनि गोथै सह'खौ दिनै न'आव लाबोबाय। मैया मणिपुराव उदखारि थिउरियाफोरा जमना गाग्लोबनाय जाथायाव 46 नं आसाम राइफल्सनि कामान्डि अफिसार आरो बिनि बिसि फिसाजों लोगोसे सा 7 सुबुङा जिउ गोमायो। उदखारि गुलियाव जिउ गोमानाय एबा मुंख्लं जानायफोरनि गेजेराव बाक्सा जिल्लानि थाइख्राकुसि गामिनि 33 बोसोर बैसोनि सुमन सरगयारियाबो सासे। उदखारि गाग्लोबनायाव सुमन सरगयारियाबो जिउ गोमानाय जाथायखौ खौरां मोननायनि उनावनो बिथांनि नखर आरो जोनोम गामियाव दुखुनि साया गाग्लोबदों। मख'नो गोनांदि सुमन सरगयारिया 2011 मायथाइयाव आसाम राइफलनि सासे जवान महरै साख्रियाव जइन जादोंमोन आरो हादोरनि थाखाय बावसोमदोंमोन। नाथाय मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनायाव बिसि जुरि सरगयारि आरो 3 बोसोर बैसोनि फिसाज्ला बारात सरगयारिखौ नागारलाङो। बिसि जुरि सरगयारिया सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सुमन सरगयारिया फिसाज्लानि जोनोम सान फालिनायनि थाखाय फैगौ 5 दिसेम्बर खालि न'आव फैनायनि बाथ्रामोन। नाथाय फिसाज्लानि जोनोम सान सौफैनायनि सिगांनो सुमन सरगयारिनि जिउ गैयै गोथै सह'आसो न'आव सौफैबाय। बबेखानि मुंख्लं सुमन सरगयारिनि बिफा कनक सरगयारियाबो उदखारिनि गुलियाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन होननानै मिथिनो हादों। ओरैहाय मणिपुराव उदखारि हामला खालामनाय जाथायनि सायाव उदखारि आफाद PLA आरो MNPFआ सिमान लाबाय आरो बिबान रुजुनबाय। परेश बरुवा दैदेननाय आलफा उदांआ गावनि फारसेनिफ्राय सोरखारजों दावहा दोनथ'नायखौ आरोबाव 3 दान बारायबाय। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनाय समनिफ्रायनो सरासनस्रा रायजो राजाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै आलफा उदांआ गावनि फारसेनिफ्राय सोरखारजों दावहा दोनथ'बोदों आरो बे दावहा दोनथ'नाय सम सिमाखौ लान्थ्रियै फोलावगासिनो दं। मख'नो गोनांदि आलफा उदांआ दिनै गांसे प्रेस बिबुंसार फोसावनानै सोरखारजों दावहा दोनथ'नायखौ आरोबाव दानथामनि थाखाय फोलावबाय होनना फोसावदों। आसामनि रायजो राजाफोरनि सार्थआव आलफा उदांआ गावनि फारसेनिफ्राय सोरखारजों
उदांजों दावहा दोनथ'नायखौ आरोबाव 3 दाननि थाखाय बारायबाय होननानै आलफा उदांनि गाहाय परेश बरुवाया सागान होनाय प्रेस बिबुंसाराव फोरमायदों। बबेखानि बे समय सिमानि गेजेराव आलफा उदांआ जायखिजाया हाथियारनि आरो हिंसायारि हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो प्रेस बिबुंसाराव फोसावदों। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि 14 मे खालारनिफ्रायनो आलफा उदांआ गावनि फारसेनिफ्राय दावहा दोनथ'दों। किर्गिस्ताननि बिशकेकआव खुंनाय वर्ल्ड पावार लिफ्टिं कम्पिटिशनाव 3 गल्ड मेडेल देरहानो हादों आसामनि आदित्यराज शर्माया। गुवाहाटी नोगोरमानि आदित्यराज शर्माया वर्ल्ड पावार लिफ्टिं कम्पिटिशन एबा मुलुगनां गिलिर दैखांनाय बादायलायनायनि आन्डार 90 केजि जुनियर फुल पावार लिफ्टिं इभेन्ट, आन्डार 90 केजि फुल पावार लिफ्टिं अपेन केटेगरि आरो आन्डार 90 केजि जुनियर केटेगरि डेड लिफ्ट अनलि इभेन्ट बे 3 इभेन्टनि बादायलायनायाव गल्ड मेडेल देरहानो हानानै भारत हादरजों लोगोसे आसामनि गोग्गानाय लाबोदों। हादोरनि राजथावनि दिल्लीआव गिख्रंथाव महर लादों बार गुबुंनाया, जायनि जुनै सप्तासेनि थाखाय दिल्लीनि गासैबो स्कुल कलेजफोरखौ बन्द फोसावनाय जादों। दिल्लीआव गिख्रंथाव बार गुबुंनायखौ नोजोर होनानै गासैबो स्कुल कलेजफोरखौ सप्तासेनि थाखाय बन्द खालामनो थांखि लादों होननानै गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ फोसावदों। सप्तासेनि थाखाय गासैबो स्कुल कलेजफोरखौ बन्द फोसावदोंब्लाबो अनलाइननि जोहै क्लास जागोन होननानैबो दिल्लीनि गिबि मन्थ्रिया बुंदों। ओरैहाय स्कुल कलेजजों लोगोसे दिल्लीनि गासैबो सोरखारि मावख'नि मावफारियाफोरखौ फैबाय थानाय सप्तासेयाव मावख'आव थाङालासे न'आव थानानैनो आरो न'निफ्रायनो मावख'नि खामानिखौ मावनो थाखायबो बिथोन होदों होननानै मिथिनो हादों। बबेखानि प्राइभेट एबा बेसरकारि मावख'फोरखौबो गावबा गावनि मावफारियाफोरखौ न'निफ्रायनो खामानि मावहोनो थाखाय खावलायदों अरबिन्द केजरीवालआ। रिपर्टनि बायदिब्ला दिल्लीआव बार गुबुंनायखौ खमायहोनो थाखाय दिल्ली सोरखारा गासैबो रोखोमनि कनस्ट्राक्शननि खामानिफोरखौ दोनथ'नो बिथोन होदों। दिनै दुबाइ इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियामाव T20 वर्ल्ड कापनि फाइनेल। T20 वर्ल्ड कापनि फाइनेलखौ अस्ट्रेलिया आरो निउजिलेन्डनि गेजेराव गेलेगोन। भारतारि सम बादियै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव अस्ट्रेलिया आरो निउजिलेन्डनि गेजेराव वर्ल्ड काप फाइनेल गेलेगोन। मख'नो गोनांदि गिबि सेमिफाइनेलाव निउजिलेन्डआ इंलेन्डखौ फेजेननानै आरो अस्ट्रेलियाया पाकिस्तानखौ फेजेननानै देग्लायनि T20 वर्ल्ड कापनि फाइनेलाव जायगा दखल खालामदों। बेखौबो मख'नो नांगोन दि दिनै T20 क्रिकेटनि मोनसे गोदान वर्ल्ड चेम्पियन मोननो हागोन। अस्ट्रेलिया आरो निउजिलेन्ड मोन्नैबो हादोरा दासिमबो T20 वर्ल्ड काप देरहानो हायाखै। बबेखानि निउजिलेन्डआ गिबि खेबनि थाखाय T20 वर्ल्ड काप देरहानायनि स्वाद आरो गोजोननायखौ नोगोरारिफोरनो होगोन होननानै गोबाङानो फोथायनाय लादों। ओरैहाय वर्ल्ड कापनि फाइनेल मेचआव अरायबो मोजां दिन्थिफुंना देरहानो हानाय अस्ट्रेलिया टीमनि गेलेगिरिफोराबो गावनि हादोरनो आरोबाव मोनसे वर्ल्ड कापनि ट्रफी बान्था होनो थाखाय आशाबादि। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।